हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जादों जिहेतु आसाम टेटनि जानो गोनां मा 2026नि सेथु स्पेसियेल एग्जाम बेनिनो मोनसे इउपि सेक्सननि एबा पेपार 2नि ससियेल साइन्स पार्टनि मोनसे हिस्ट्रिनिफ्राय लाबोनाय जादों बेबाराव बेखौ नुनो मोननाय जागोन नोंथांमोना नैबेहाय दङ मा मेजर डाइनास्टिस अफ एन्सियेन्ट इन्डियानि बेयाव मौर्यफोर दङ गुप्तफोर दङ आरो गुबुन गुबुन गोबां दङ नै पल्लभ सलास सालस्तम्भ बेनिफ्राय पाल बेफोर दङ एन्सियेन्ट कामरुपबो दङ नै दा बेफोरखौ नोंथांमोना मा नुनो मोननाय जागोन बेनिनो नैबे कुप फोलेरखौ नुनो मोननाय जागोन दा बे हिस्ट्रि पार्टनिफ्राय जोंना 18 मार्क्स दङ जिहेतु बेयाव दाना मोनसे पइन्टआवनो बा मोनसे साब इउनिटआवनो मा दङ मोनब्रै मोनबा डाइनास्टि एबा फोलेरफोर दङ बिनिनो ओंखायनो मोनसेयानो नाथाय गुवार गुवारथार बेखायनो मोनसेयावनो गोबांथार पइन्टसफोर हाबनानै थायो दा बेखायनो स्पेसियेलि एबा स्पेसिफिक मोनसे हाबनो गोनां जानानै दङ बेयाव माने कमप्लिट साब इउनिट मोनसेनि मौर्य गुप बेनिनो मिक्सआ फैयोबा बे जानाय नङा मोनसे लानांगोन बेखायनो गुप फोलेरनिफ्राय मोनसे लाबोनाय जादों बेवहाय बेनिफ्राय हायोबा जेसेबां दङ लाबोगोन नटसआलाय दंखायो बानायनोसो सोस्लाबाखै पाल दङ सलनि दङ मौर्यनिबो दङ आरो सालस्तम्भफोरा दंजोबखायो नाथाय मा समसो हास्लाबाखै दा जेखिजाया गोबाव खालामाजासे फैदो नै दिनै बेयाव दङ मा बे बाराव नुनो मोननाय जागोन नोंथांना पिडिएफ मोननाय नङा बेखौ मानो होनबा थख' नायनानै ला पिडिएफनि थाखाय जोंहा मायाव सोनांगौ जायो डाउनलड खालामनो थाखाय ड्राइभआव सोनो गोनां जायो दा ड्राइभनि एमबियानो जोबनानै माने स्टरेजआ जोबनो नागिरबाय ओंखायनो जाया दा 15 जिबिल' मोनो जिहेतु दा नायदो जेखिजाया जेसेबां हायो हानायखिनिखौ होगोन नाथाय नैबेनि थाखाय थानाय नङा बुंखाबाय मोजाङै नायबानो जाबाय बारा बुरजाबो गैखाया गुप मुगानि मा खुंथाय सम गुप एबा गुप्तस डाइनास्टिसफ्रा 240निफ्राय 467 बिसिसिम रायजो खुंनाय जादों होनदों 240निफ्राय 467सिम फार्स्ट गायसनगिरि राजाया सोर होनदों गुप फोलेरनि गायसनगिरि राजाया श्रीगुप होनदों श्रीगुप बेनिफ्राय गुप फोलेरनि जोबथा राजाया एबा लास्ट किंआ जाहैबाय मा स्कन्द गुप एबा स्कन गुप होननाय जादों नैबेयाव 2 नाम्बारा स्कन गुप स्क्रिनशट लानो हागोन मोननै कुइसन बेनिफ्राय दङ मा नैबेयाव दङ गुप फोलेरनि गायसननाय राजाफोरनि समफोर नायदो बाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोननो बाव नाय फार्स्टआव श्रीगुप लास्टआव स्कन गुप श्रीगुपआ 240निफ्राय 280 ओमफ्राय घटोत्कचआ 280निफ्राय 319 सेथि चन्द्रगुप्त 319निफ्राय 335 समुद्रगुप्त 335निफ्राय 375 नैथि चन्द्रगुप्त 375निफ्राय 414 गिबि कुमारगुप्त 415निफ्राय 455सिम आरो स्कन्दगुप्तआ 455निफ्राय 467सिम होमबा फार्स्टआव 240 लास्टआ 467 ओंखायनो दहायनि गोजौआव होनाया स्क्रिनशट लानो हागोन बेखौबो माब्लानिफ्राय सोर राजाया रायजो खुंनाय ओमफ्राय दङ नैबेयाव बेखौ स्क्रिनशट लानो हागोन दानिया नायदो समुद्रगुप्तनि सम्राट कामरुपनि राजाया सोर होनदों समुद्रगुप्तनि सम्राट कामरुपनि राजा समुद्रगुप्तआ गुप फोलेरनि राजा जादोंमोन नाथाय आंना आसामाव एबा कामरुपआव पुष्य बर्मनआ राजा जादोंमोन होनदों बे समाव बेनिफ्राय सोर गुप्त राजानिया सरकारि बिमुं लादोंनो सरकारि बिमुं लानाया नैथि चन्द्रगुप्तआ लादों होनदों नैथि चन्द्रगुप्त बेनिफ्राय गाहायनि बबेयाव गुप खुंथाय राहानि खान्थि नङा होनदों गुप खुंथाय राहायाव गामि एबा गाव दंमोननो बेखौ गामि बेनिफ्राय जिल्ला एबा बिसय दंमोननो रायजो एबा भुक्ति दंमोननो भुक्ति नाथाय पन्सायत राज गैयामोन होनदों पन्सायत खुंथाय गैयामोन बेखौ लानांगोन बा गुपफोरनाव भुक्ति बिसय आरो गाव दंमोन होनदों बेनिफ्राय जोङो सोर गुप्त राजानि समाव गुप्ताब्द बिमुं लादोंनो गुप्ताब्द मोननि मोनसे मायथाइ सोलिदोंमोननो बेखौ श्रीगुप्तआनो गायसनजेननाय राजा श्रीगुप्तआनो बानायदों बेखौबो स्क्रिनशट लानो हागोन खेबसेनो बेखौ दसे टाइम होनाय जादों बेनिफ्राय नायदो नोंथांमोना नैबाव सेकेन्डआव 2019आव फैनाय मा बेयाव दङ मा गुपफोरनि समाव गिल्डफोरा सोर मोनदों गिल्डफोरा जाबाय माने इक'नमिक्स एबा रां दाहार होग्रा रां लाग्रा बेमोन होनदों बेंक गैयामोन नालाय बेंकनि खामानि मावोमोननो नैबे रां दाहार होग्रा सोरो गिल्डफोरा गोसोआव लादो दाना गाहायनि बबेयाव गुपफोरनि समावहाय मा सोलियोमोननो नैबे आइजो सोलोंथाइ होनाया गैयामोन सोलियामोन बेखौ गोसोआव लाथार आइजो सोलोंथाइ होथारामोन बिसोर आइजोखौ नेग्लिजेन्स खालामोमोन आइजोनि उदांस्रि होआमोन सति सावनाय खान्थि जादों बिसिनावनो गथ' हाबा होनाय खान्थि जादों बिसिनावनो बिसोरखौ गोसोआव लादो गुपफोरनि बेनिफ्राय दङ बबे मुगाखौ सनानि मुगा बुंनाय जायो एबा गल्डेन एज अफ पिरियड बे गल्डेन एज सनानि मुगा बुंनायाबो गुपफोरखौनो बुंनाय जायो गोबां जाहोन दं बेफोरनि दा बे जाहोनखौ दिनै नांथ'ला मानोना बेयाव फैथाव नङा बे गुपफोरानो दानिया गुपफोरनि मुगायावनो सनानि खावरि मा गल्डेन कइन बाहायनाय जादों गल्डेन कइन्स गुपफोरनि मुगायाव ओंखायनो सनानि
मुगा बेनि थाखायबो बुंदों आरो गोबां जाहोनबो दङमोन। मानोना रांखान्थि राजखान्थि समाजखान्थि बिसोरो जोबोद डेभेलप खालामदों ओंखायनो सनानि मुगा होननाय जादों। स्क्रिनशट लानो हागोन। गुप्त मुगायाव जाखांनाय इउनिभारसिटिफोरखौ स्क्रिनशट लानो हागोन। मा नालन्दा, तक्षशिला, उज्जयिनी, सारनाथ आरो बिक्रमशिला बिसोरो इउनिभारसिटि एबा मुलुगसोलोंसालिया बै समाव जादोंमोन होनदों। नालन्दा, तक्षशिला, उज्जयिनी, सारनाथ, बिक्रमशिला। बेनिफ्राय गुप्त मुगायाव लिरनाय बिजाबफोरनि फारिलाइफोर एबा बिजाबफोरा सोर सोर लिरदों बेखौ नायदो। गोजौनि गासैयावबो होनदों नैबे अपसन होदोंमोन नालाय सोंनाया। माने मृच्छा कटिक बेखौ सुद्रकआ लिरदों। बेनिफ्राय नाट्य शास्त्रखौ भरतआ लिरदों। नाट्य शास्त्रआ इम्परटेन्ट बेखौ हाथारनांगोन। मुद्रा राक्षस बेखौ निसाका दत्तआ लिरदोंमोन होनदों। स्क्रिनशट लानो हागोन बेखौबो। बेनिफ्राय गुप्त खुंथाय समाव नवरत्ननि ओंथिया मा होननाय जादों? नै नवरत्न नव माने 9 रत्न माने खन्थाइगिरि ओंखायनो सागु खन्थाइगिरि होनदों। राजउलाफादाव थानाय खन्थाइगिरिनि जथाय सागु गुप्तफोरनि समनि। बेनिफ्राय गुप्त लिरगिरि आरो बिजाबफोरा आरो मोनसे होबावदों नै बेहाय नाय बेबो फारिलाइ बेखौबो स्क्रिनशट खेबसेनो लाबानो थांगोन। बेयाव दङ एलाहाबादनि बाख्नाय लिरथि हरिसेन लिरनाय। बृहत संहिताखौ लिरदों बरामिहिर। अर्थशास्त्रखौ लिरदों कौटिल्य होनदों। अर्थशास्त्र इम्परटेन्ट बियो गोसोआव लादो। सोर? कौटिल्य लिरनाय। मानोना कौटिल्य होनबा जोङो मोनथियाबो जानो हागौ नाथाय कौटिल्यआ जोबोद मुंदांखा सासे सान्थौगिरि। दाना कौटिल्यखौनो मोनथाम होननाय जादों। कौटिल्यनि गुबै मुङा बिसिना मा होनो बिष्णुगुप्त होननाय जादों। बिष्णुगुप्त होननो मोनो बेखौ आरो बेखौनो आथिखालाव मा बुङोनो चाणक्य। चाणक्य होनबा बयबो मिथियो जोबोद माने गुन गोनां सासे सान्थौगिरिमोन बेनो कौटिल्य। बेनिफ्राय सानखान्थियाव बाहायजानाय लाथिख' एबा जिर'खौ दिहुनदोंनो सोर? आर्यभट्ट। बेखौथ' मिथिखाथारगोन बयबो। नाथाय बेबो सासे गुप्त फोलेरनि आर्य फोलेर ओंखायनो आर्यभट्टआ। दाना नायदो गुप्त मुगायाव जाखानाय सानै सोखाथाय बिगियानगिरि सानै बेराम फाहामगिरि डक्टर गैयामोन नालाय गोदो बेराम फाहामग्राफ्रा बिसोरनो जायोमोन सरक आरो सश्रुत। सरक आरो सश्रुत बिसोर नङा सायख'नाय होदोंमोन सोंनाया। बेनिफ्राय गुप्त मुगायाव जाखांनाय स्काल्पचार एबा लंथाइ खुलि होनदों। दानख'नानै बानायनाय जेखौ जोङो नुनो मोननाय जादों बेखौ स्काल्पचारफोर। सासिनि बिष्णु मन्दिर, देवगड़नि दशावतार, आइहलनि दुर्गा मन्दिर, सारनाथनि बुद्ध, मधुरानि बुद्ध, दिल्लीनि मेहरौलिनि सोरनि खाम्फा एबा लहानि खाम्फा थम दं जिहेतु बे। आसामाव इन्सपायार्ड जानानै लुनायफोरा द'फोरबतियानि अन्थाइ खाम्फा, मिकिराति, बरगंगा, कामाख्या मन्दिर आरो बरमेटि भारा। बिसोरो आसामावबो गुप्त फोलेरनि दानग्राफ्रानो दानफैनाय होनदों। स्क्रिनशट लादोलाय। बेनिफ्राय दङ नायदो सोर गुप्त राजानि समाव चीननि दावबायारि फाहियाना फैदोंमोननो? फाहियान बे चीना दावबायारि बेबो नैथि चन्द्रगुप्तनि समाव फैदोंमोन होनदों। सोरखौ नेपलियन अफ इन्डिया होननानै बुंनाय जायोनो? बेखौ नेपलियन अफ इन्डिया समुद्रगुप्तखौ होननाय जायो होनदों। स्क्रिनशट ला बेखौबो हागोन गोसोआव लाथारनांगोन। गाहायनि सोर राजाखौ बिक्रमादित्य बुङोनो? बेयो बिक्रमादित्य नैथि चन्द्रगुप्त। नैथि चन्द्रगुप्तखौ बिक्रमादित्य बुंनाय जायो होनदों। बेनिफ्राय गुप्तफोरखौ अफिसियेल लेंगुवेजआ मा बाहायोमोन? गुप्तफोरा संस्कृतखौ बाहायोमोन। संस्कृतआव अफिसाव राव बाहायो अफिसियेल लेंगुवेज। गुबुनफोरा सोरबा प्राकृत बाहायदों नाथाय गुप्तफोरा संस्कृत। कुमार सम्भबखौ लिरदोंमोन सोर? कालिदास। खन्थाइगिरि कालिदासआ कुमार सम्भब खन्थाइखौ लिरनाय जादों होनदों गोसोआव लादो। बेनिफ्राय मुंदांखा अजन्तानि केभ खरं जायखौ होनदों आरो बाघनि खरं बाघनि केभ अजन्तानि केभ बेखौ गुप्त फोलेरनि राजाफ्रानो लुहोनाय होनदों। बेनिफ्राय लास्टआ जाहैबाय समुद्रगुप्तनि राजउलाफादनि गेदेमासिन खन्थाइगिरिया जाहैबाय कालिदास। कालिदास खन्थाइगिरिया सोरनि राजानि समाव समुद्रगुप्तनि समाव जादों होनदों। बेखिनिया जाहैबाय अब्ला नोंथांमोननि थाखाय मा गुप्त फोलेरनि दा बेनिफ्राय फैबाय थागोन नोंथांमोना लासै लासैनो मोननो हागोन। बेयावनो सालस्तम्भखौबो मोनगोन माने आरो बेनिफ्राय मा बाहाय दहायनियाव इउनिटआव दङमोन जोंना मा पल्लबबो मोनगोन सलखौबो मोनगोन सालस्तम्भ गासैखौबो होनो नाजानाय जागोन। ओमफ्राय गुप्तफोर बेनिफ्राय जायफ्रा नायाखै नोंथांमोना नुनो हागोन नैबे इमारजेन्स अफ निउ रिलिजियास आइडियास बेखौ मा मोनदों जैनिज्म बुद्धिज्मनि भिडिअ होखांबाय नोंथांमोना नायनो हागोन। डिसक्रिपसनाव लिंक दङ प्लेलिस्टनि बेयाव चेक खालामनो हागोन। आसाम टेट एग्जाम होननायनि बेयाव हाबनानै नाय। बेनिफ्राय आरोबाव मा होदोंमोन नैबेहाय नैबेखौबो होखांबाय ब्रह्मनि सुतिया बारभुइया कसारि आहम बेफोरखौ होखांबाय नोंथांमोना बेखौबो नायनो हानाय जागोन। बेनिफ्राय आरो जुग्राफिनिफ्रायबो होखांबाय आरो मा ससेयाव मा पलिटिक्सनिफ्रायबो पलिटिकेल साइन्स पार्टनिफ्रायबो होखांबाय आरो बेनिफ्राय पलिटिक्सनिबो फैगोन फारियैनो लासै लासै नेनानै था एबा नायनो नाजा। गोजोन्थों।